गोथार हलिनि सानाव इउपिपिएलआ 40 नं माजबाद बियाबाव गेदेर बाइक रेली दिहुनदों। दोलोनि फिरफिला लानानै गोथार हलिनि सानाव इउपिपिएलनि बाइक रेली। माजबाद बियाबनि सिङाव थानाय गोबां मन्दिरफोराव इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि आरो मावथिफोरा गोथार हलिनि सानाव इसोरनाव गोजोन आरो खौसेथिनि थाखाय आरज गाबदों। बाइक रेलीखौ गोजोन खौसेथिनि थाखाय खालामनाय जादों होननानै फोरमायो बिटिआरनि बारग' मावफुं सोद्रोमा डक्टर नीलुत स्वर्गियारिया। रौतानि दन्द सहरिया गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथारनिफ्राय माजबाद सिकारि दांगासिम इउपिपिएल दोलोनि बाइक रेली। बाइक रेलीखौ इउपिपिएल दोलोनि गोख्रोंथिखौ दिन्थिनो लानाय जादों होननानैबो फोरमायो बारग' मावफुं सोद्रोमा डक्टर नीलुत स्वर्गियारि बिथाङा। 55 मोनबाय ओनसोलाव जाहाथे शान्ति मोनसे हलिया लानानै फैयो बेखौनो नोजोर बोनानै दिनै जोङो इउपिपिएल हान्जानिफ्राय मोनसे हलि गेलेनाय मुङै आरो जोंनि ओनसोलाव गोजोनखौ आरोबाव गोजोर खालामनायनि मोनसे थांखिजों जोङो बाइक रेली लानाय जादों। बे बाइक रेलीया जोंनि ओनसोलाव